guys, welcome back to my channel and my new video. So guys, माने दिनैहाय लोगोफोरा थांस्रांजोबसिगोन आरो so बोरैबा मोनबाय हारसिं थानांसिगोन नालाय ओमफ्राय उफाय गैया guys थाङाबाबो जाया नालाय so दायो दोनलांसै आरो दायो जथिखा मोनावहाय थांग्रोगोन ओमफ्राय बिसिनाव ओंखाम बानायबावबायनो जोंनाव जाखांबाय जानाया होमबाबो संबाय नालाय जाहैसै guys जानो so guys नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ ओमफ्राय दायो सोर सोर थांनाय जागोनथाय दायो साथाम जालांसिगोन ओमफ्राय दायो जथिखा थांगोन ना थांला बेखौ दायो मिथिगोन आरोखि ना so नायलांबाय थादो guys दिनैनि भिडिअखौ दोनलांजोबसां आयं बिसोरखौ न'आव स्प्राइटआ बेसेबां बिसोरनि मेथाइजोबनाय बै गोथां कालारनि गिदिरखौ होनदों आयं बेसेबां होनदो बेखौ मोनसे गुसुखौनो हरदो so guys दायोहाय एसे जथिखामोननि खाथि मोनफैखाबाय आरो ओमफ्राय लामा खोदोंमोन नालाय ओमफ्राय बिसोरखौ गारनानै फैग्रोबाय आं ओमफ्राय नै दायो नेदों आं लामा खोनाया बैसिम बै दालांसिमल'खा बिसोरथ' थाबायबोगासिनो खानायबो खानबोआखै आङो खानाय लोबखांबाथाय बिसियाव खानाय खाननो हाया आंना गयो खानाया जथिखामोननि ना मोनफैबाय है लाजि नामा लाजिनाङा जथिखा थाखुमायो आहा बैखौ जा बिसिनि नैबेखौ जा मडेल मोनथारदों आङो थिं होदेरनानै ना लाजिया आंथ' इबो आथिंखौ खिथाबाय जानो लोंलायबाय जों आंनो एसे सोलोंसै हो मैखि बायदिसो आलासि फुनलागासिनो जों ओमफ्राय आं दासो फुनगोन आंसो फुननानै होदों नैबे आंसो फुननानै होदों आंनाबो फुननानै लानो रोङा नालाय मैखि दैलिखौ आं जाया होननाया जथिखा मैखि दैलिलै आंजों दा गेले बिमाजों गेले होननायखौ बावबायलै दानि मा नोमफाजों गेले होनलाय गांगुआलाय बिसिनानि थाखाय बेसेबां जा जोंसो गोदो बिदिसोमोन दानि उन्दैफ्रा गैला बेफोरखौ बावजोब्बाय नै बाजैजों जथिखाजों जथिखाया जाया आरो ओमफ्राय गाबा ओमफ्राय जोंनोबा नै बैसागुनि दालाय बैसागुनि नङा फैनो हागोन जथिखा मोननाव लोंनोबा जोगोनारजों दाउजों ओंख्रिखौनो गोथाव मोनबाय जोगोनारसोना बियो जेबो मिथिया बारा गोथाव जाथारदोंलै नालाय माइनावा नोगोर गोथाव मोनथारो आङो ओंख्रि गैया न' गैयिफ्रावनो फैलाबायो गथ'फ्रा न'हाय आमाय थुखुल जानोबा नों फैखानानै हरजाय आं बुरखानाय आंनो हरस'नो नों हरदोलाय आं बायसोले फै जथिखा दैलां फाग्लि गोजा आलासिफ्रानो ओंखाम नांला ओंखाम ओंखामखौ नांलामोन बे गोथाव गोथावसो मानो एफा सावदो एसे नालाय आंनियाव मा दं बाजै थेंक इउ सावदो नालाय जोंना बैसागुनि जौआ नैबेबो संदों बैयावबो दं बैयावबो दं बैसागुनि जोब फैनो हागोन सेंग्राफोर ओंख्रि गोथाव नङाबाबो जानांलाबायबाय बेचाराफोर गोथाव मोनखाबाय बिदि मोनजाफेराखैमोन आं जा आलासि जायोबा बिदि मोनजाफेराखै स्लाबदों ओंखाम ओमफ्राय आलासि माबा बै मा मिथिंफ्राव आलासि सेपारेट संहैनाय बायदि मोनथारदों गोथाव मोनब्रेजोब्बाय नामा नंगौना नङा जादोंमोनलाय दहाय आं जाथारामोनलै एसे गोथलायलायबाय साहा ओंखामाबो गोथाव जाबाय नै लाबो फाथैया एसे हर फाथैया एसे हर जथिखाखौ हाबा जानाय बायदि नुबाय आसान गाननानै ओमफ्राय आंहा उन्दुनो लुगैनानै उन्दुथारबाय गारिथाव जोबनानै लायब्रबगोरलायनांबाय नै जाल्ला जाखायो गासिबोथाय माने खान्दायावहाय जोङो नायबोखादोंमोन आरो ओमफ्राय गारिथावानो गैया ओमफ्राय दायो
माबानोसै जोङो बिसोर लायग्रोबाय नालाय ओमफ्राय दायो आं दसे नेथ'नांसिगोन बेयावनो ओमफ्राय थांसै गाइस दायो मोनाबिलिखौ जोङो न'सिम दोनलांसिगोन आरोखि ना माने हारसिं जालाङो नालाय बिसिनिथिं गारिया एसे मोनाबाथाय थांनो नागिरा माने ओंखायनो जोङो दोनलांथारसै आरो सानैखाबो नालाय दा फैनायाव जथिखाजों आंजों फैफिनसै बेसे गोबावजों मोनफैयो थाब फैखा गथ'फोर सानबाबो दैखांबाबो मोनाबिलि मोननि लामा मोनाबिलिखौ दोनबोनांबाय जोङो गिस्टार हारसिं फैलायबावा बेसे बोरैमोन माने थाबलाबायनांगौ थाबोथारालै आङो बांद्राय दाजालाय बांद्राय दाजालाय आं थाबोआ नै दिपानमोननि थांग्रा लामाया बैले बैले दिपानमोननि थांग्रा लामा गाइस नै बियो सोरो गाबनो नागिरदों बिथाङा नांब्ला गाबलाबायनो नागिरो जों बैसागुआव होनखाबाय बैसागुआव फैफिनगोन बैसागुआव फैगोन होननानै रायलायखाबाय गाबलाबायनो नागिरदों माबा मोनाबिलिखौ दोननानै फैनानै नै बिसमुरि हाबफैबाय बाजार जागासिनो So guys, दायो न'आव मोनफैबाय आरो जथिकाखौबो दोननानै फैबाय मोनाबिलिखौबो दोननानै फैबाय ओमफ्राय दायो दासो न'आव मोनफैबाय सिरि मोनलायबाय So guys, दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाब लोगो मोनसिगोन बाय बाय